मोनबा आंबो निग्रु हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो फाग्लि खामानि गैजा रोङि सोर फाग्लाया खोन्थानाय बेलाय अमा बेदरखौ जानो लुगैयोब्ला बर' हिनजाव हाबा खालामब्लासो मोनजायो होनना दिनै खुसियावनो दिनै हांखो बेदर जानोसै आङो नो आंनि भाइरेल खालामग्राफोरा हांसो बेदर थुख्रासो जानो नोंसोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों आरो जोबोद हिट जानो थांगासिनो दं बिराद हिट आरोना आङो मोनथाम भिडिअ क्लिप लाबोदों नोंथांमोननिसिम दिन्थिनानै बे मोनथाम भिडिअआबो बिराद हिट आरो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामालासेनो होमबासो बुजि मोनजोबगोन आंनि भिडिअनि गेजेरजों फारि नोंथांमोना नायजोबलांबानो जाबाय आरो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबा प्लिज अन्नानै लास्टाव लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदे सनाफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै निग्रुजों जाखोन्दा निग्रुजों सिख्ला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा उन्दुनो ओंखारलालै लोगोफोर उन्दुनो ओंखारला दुखिया मानसि मा जाबावनो एसे फेसबुक नायबाथाय मालाय निग्रु हौवाखौ लानाय गोबालायनाय खुदुमलायनाय बेसे नायबावनो आंबो एसेसो इंलिस रोङोमोनबा आंबो निग्रु हौवाखौ एसे साखिनायनो मोनगौमोन गोदो बिमा बिफानि खोथा लायासै आङो स्कुलाव थां होननायखौनो आं खोथा लायासै थंगालि बायदि बेरायबायबाय थाबाय स्कुलाव थाङालासिनो दा गाबनांगौ जाबाय दुखु मालाय इंलिस गोरों ना गोरों लेखा गोरों ना गोरों मालाय दा निग्रु हौवाखौ लागासिनो दं साखिनायगासिनो दं मालाय साखिनायदोंसो बिसोरबो मालाय साखिना फैनानै बर'फ्राबो हौवाफ्राबो लाखायो नालाय मालाय निग्रुजों जाखोन्दा निग्रुजों सिख्ला खोन्दाखौबो लाखायो हौवा बर'फ्रा बेनिखायनो आंबो एसे इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन माबायदि उन्दुनोनो ओंखारला एकथा जालांबाय खालि फेसबुक नायबाथाय खालि निग्रु हौवा आरो दासो भाइरेल जालायबाय निग्रु हौवा सासेया निग्रु हौवा लाना गारनानै बर' हौवाखौ लाखिना संसार जाबाय आरो सासे बर' हिनजावानो आरो बेबायदि निग्रु लानायनि बाव बेसे नायबावनो जों मालाय जों एफा जाम्बि मानसिखौ बिदि देखायबाय थानाङा जों मेगन सायो जोङो लेखा रोङा ना जों इंलिस रोङा ओंखायनो नोंसोर दस्रा जाथिखौ लायोबा जों एसे मेगन सायो ओंखायनो जोंखौ दादेखाय जों जाबाय गामिनि सासे जाम्बि मानसिसो जि दुखु होबायलै नोंसोरो लेखा गोरोंफोरा एसेबो इंलिसखौनो बुजिथारा नालाय ब्रा आं नोंखौ मोजां मोनो होननायाबा मारै होनो इंलिसनिबा एसेबो रोंखाया एसे एनै रोङोमोनबा निग्रुफोरखौ एसे गोसोम नालाय बिसोरो बिसिनाबा माबायदि एसे नायगौमोन ना सोलानायगौमोन जोंबो लाबाय सिरि लाब्रा जों बायदि लेखा रोङै इंलिस रोङैफोरखौ बेबायदि देखायबाय थानाङा जों जाबाय सासे गामिनि जाम्बि मानसिखौ आं गाबनो ओंखारोलै बिदिबाथाय जि नायबाथाय फेसबुकआव खालि बिदिल' फाग्लि खामानि गैजा रोङि सोर फाग्लाया खोन्थानाय बेलाय अमा बेदरखौ जानो लुगैयोब्ला बर' हिनजाव हाबा खालामब्लासो मोनजायो होनना बुरबक खामानि गैयि खैथा कास्ट दं आसामाव खैथा जाथि दं जोंनि बर'आल' अमा बेदर जालायनाय सारा एसामिसनि जायगायाव जोनोम जानानै बर' टाइटेल लानानै एसामिस रायलाय गावनि बर' सोदोबखौ तत्ला तत्लि रायलायनानै जेबो मुलाम्फा जाया अब्ला नोंसोर बायदि हिनजावा बर' तत्ला तत्लि रायलायलायग्रा इसे माने गावबा गावनि दिमागखौ इसे इउज खालाम एसे मा बुङो बुरबक जथा मुर्ख गोग्लैसोनाय हिनजाव होननानै हमजायो आरो दा हा लान्दोनि एम्बु
बाहेरनि बाथ्रा मिथियि आउट नलेज गैयि खामानि गैजा रोङि खुगाल' जेरै मेरै बखिलाबायना भिडिअ बानायग्रा मा रोंगौ नोंलाय जाम्बिबिनो माबा भिउवार्स फलोवार्स थाबानो नों बिराद भेलुएबल नामा हा फेसबुकाव अमा बेदर जानायनि बिराद दावराव जागासिनो दंना आं गोबां जायगायाव इयाव थालाय बास्लाय थाग्रा मानसि दिनै खैजोन लोगो मोनदों एसामिसखौनो नै गाइस आं भाइरेल जाबाय भाइरेल जानायनि खुसियावनो दिनै हांखो बेदर जानोसै आङो नो आंनि भाइरेल खालामग्राफोरा हांसो बेदर थुख्रासे जानो नोंसोर बिराद भाइरेल जानो लुगैदों न' बाट भाइरेल जानो हायाखै न' जा थुख्रासे दे हामा नांसै आं नोंसोरखौ